खुलुमबाय। स्टुडिअआव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बिसायख'थिनि सिगां सिगांनो बमा बेरफ्रुनाय जाथाय। नंगौ, बे समाव गेजेराव आरो माखासेल' घन्टा दंसै। बेनि गेजेरावनो थामहिनबा रायजोआव थामथि खोलोबनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो माखासेल' घन्टा दं। बेनि सिगां सिगांनो बमा बेरफ्रुनाय जाथाय आरो बे बमा बेरफ्रुनायाव सासे जायगायावनो जिउ खहा जादों। सासे उन्दै गथ' गेलेबाय थानाय थासारियाव बे जाथाया एबा बमा बेरफ्रुनाय जाथाया जादोंमोन। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट, जेराव गोबां रायजोआव बे समाव थामथि खोलोबनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बे बिसायख'थिनि सिगां सिगांनो बमा बेरफ्रुनाय मोनसे गिख्रंथाव जाथाय आरो बे जाथायखौ लानानै ओनसोलनि गोबां ओनसोल एबा ओनसोलाव गोबां साननो गोनां जादों आरो गोबां सोमोनांथाव जाथाय जादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट, बिसायख'थिनि सिगां सिगांनो, थामथि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां सिगांनो बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, बमा बेरफ्रुनाय जाथाय आरो बमा बेरफ्रुनायाव जायगायावनो सासे उन्दै गथ' गेलेबाय थानाया जायगायावनो जिउ खहा जायो। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट आरो बे जाथाया बहा जादों, माबोरै जादों, फै जों नोंथांमोननो आबुङै मोनथिहोनि। थामथि खोलोबनि बिसायख'थि खाथियावनो गिख्रंथावै बमा बेरफ्रुनाय जाथाय आरो सासे उन्दै गथ'नि बे जाथायाव जायगायावनो जिउ खहा जायो। बिसायख'थि खाथियावनो बमा बेरफ्रुनायनि मोनसे गिख्रंथाव जाथाय। जाथायाव सासे गथ'आ गेलेबाय थानाय समाव जायगायावनो जिउ खहा। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। थामथि खोलोबनि बिसायख'थिनि खाथियावनो मोनसे गिख्रंथावै बमा बेरफ्रुनाय जाथाय जादों आरो बे बेरफ्रुनाय जाथायाव जायगायावनो सासे उन्दै गथ'नि जिउ खहा आरो सानै उन्दै गथ'नि गोब्राब जोखोम जानायखौ सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। आरो दायो जोखोम जानाय सानै उन्दै गथ'खौ देहा फाहामसालियाव फोसाबथायनि थाखाय थिसनबाय होननानैबो मिथिना मोननाय जादों। उन्दै गथ'फोरा गेलेबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो। सोनाब बंग' हुगलिनि नेताजि कल'नियाव जादों बे बेरफ्रुनाय जाथाया। बे समाव फिन फोरमायबावदि, सोनाब बंग'नि थामहिनबा वेस्ट बेंगलनि हुगलि नेताजि कल'नियाव जादों बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाया आरो बे जाथायखौ लानानै जादों ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांथाव थासारि। जाथायखौ मिथिनो पुलिस बिफाननिफ्राय नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। नाथाय दासिमबो बे जाथायखौ सोर खालामदों आरो माबोरै बेबायदि जाथाया जानो मोनखो, बेखौ दासिमबो जेबो मिथि मोननाय जायाखै। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट, थामथि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां सिगांनो बमा बेरफ्रुनाय जाथाय आरो बे जाथायानो जादों वेस्ट बेंगलनि हुगलि नेताजि कल'नियाव बे जाथाया जादों आरो बे जाथायाव सासे उन्दै गथ' गेलेबाय थानाया जायगायावनो जिउ खहा जायो आरो सानै गथ'आ गाज्रियै जोखोम जायो आरो जोखोम जानायखै हरखाबै देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों।